कमेडियान आनिलमोननि दावरावखौल'सो नोंथांमोना खोनादों, नाथाय खावलायनाय रिकुवेस्टखौथ' गोबाङानो खोनायाखै बा थाल लायाखैदां। आं गोदानै मोनसे आपडेट लानानै फैगौ। बेनिनो सिगां अनिल आरो सुबर्णखौबो नोंथांमोना मिथिखायो, गोबां शर्ट मुभिफ्राव नुबाय। सुबर्ण बसुमतारी बिथां। जियानो जा, नैबेखौबो खिथाग्रोनो गोसो जायो। बै चेनेलाव आं दहाय मोनसे भिडिअ होदों, गोबां इम्पर्टेन्ट, नाथाय बै जायफोर गोनां इम्पर्टेन्ट बेफोर भिडिअखौ गोबाङा नाया, माने हेव होआ आरोना जों बर' हारियाव। नाथाय भाइराल होनोबा बुंस्लाबनाङा माला माला थाङो। जिखुनुआनो जाया, बेवहाय स्पेसियेलि इउटुबारफोरखौ खावलायदों। इउटुबार बिथांमोनहा बिहैनांगोन, प्रुफ बिहैनो खावलायदों। मा जामारदों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय दायो गुवारै लाबोगोन। बेखौहाय मेनलि जों अनिलनि भाइराल रेकर्ड खोनादों, ओमफ्राय माखासे नाम दंदेरो होननानैल' खोनादों। स्पेसियेलि नैबेखौहाय सुबर्ण बसुमतारीया खावलायदों, आरो आंबो मिथिया हिन्जावसाया बबे गामिनि मा डिस्ट्रिक्टनि, मा नाम, जों रावबो नुवाखै, खोनादोंल'सो भइस। थिग बेनि थाखायनो नैबे सुबर्ण बसुमतारीया बुंदों गामिनि मानसिफ्राबो गावखौहाय दाय हिंसा खिथेर नांगौ दंमोन। बिथांमोना साना हौवा माने गावखौ बे दायावहाय सोफादेरनानै फासायदों, बेबायदि आरोना। बिथाङा इउटुबारफोरखौ मा खावलायदों आं बेखौबो नोंथांमोननो गुवारै फोरमायगासिनो। बेवहाय डाइरेक्टलि बिथाङा बुंदों, जाय केस होदों बै हिन्जाव बा हिन्जावसाया आंखौ जोबोर गिदिर फासायबाय। बिथांनि फोरमायनाय, 7-8 मान्थ बा 7-8 मान्थनि सिगां बे गथ'आ सुबर्णनाव मोनसे मेसेज आंनाव शर्ट भिडिअ गाफानो होननानै वाट्सएपआव हरदोंमोन, बेबायदि। नाथाय सुबर्णआ बा आं बे गथ'खौ गावसिनि सासे मानसिया सोंहरनायाव गथ'आ सिगां माने बार गाज्रि लोगो मोननानै खर'आ बारा थिग नङा होननानै खिथाहरदोंनो गावनो सोरबा। दा बिनिफ्रायनो गाव इगनर खालामदों, ओमफ्राय थिग जानाय नङा बिदि खिथाहरनायावनो गाव नाम्बारखौ गथ'निखौ ब्लक खालामनानै दोनदों जाहैदों। सुबर्णआ जेबो कन्टेक्ट गैया। दा बिथांनि फोरमायनाय, बिथाङा फोरमायै रिकुवेस्टबो खालामबावदों। नाम्बारखौ ब्लक खालामनानै दोननायनिफ्राय बिनिफ्राय गोबाव समनि उनाव बे गथ'आ माने डाइरेक्ट बुंथावा, बिथाङा फोरमायनाय दै, बे आंनि बुंनाय नङा, देहा फानग्रा जाबाय होनना मिथिदोंनो गाव सुबर्णआ। आरो गथ'आ बेबायदि खोनानानै गाव ब्लक खालामनानै दोनदों आरोना। नाथाय जेबो प्रुफ गैया, देखायनो हाया। बे गथ'खौ गामिनि इउथ बिथांमोनहा बुनानै, माने गामिनि इउथफ्रासो बुनानै जबरदस्ति सुबर्णखौबो गावनि नामखौ बुंहोदों जानांगौनो। बिथांनि बुंनाय बायदिब्ला इउथफ्रा आंजों माबा मोनसे दाय हिंसा खिथेरफोर लानांगौ दंमोन। बिथांनि बे हरनाय दै, बिथांमोनहा साना हौवा आंखौ बे दायाव सोफानाया जोबोर दुखुनांथाव। रायजोफोर आंखौ फोथाय, जुदि नोंथांमोना फोथायाब्ला बै गथ'खौ लानानै गासैबो प्रुफ नागिरहै। आं बेखौनो खावलायनो लुबैदों, प्लिज बर'नि माखासे इउटुबारफोर, नोंथांमोना बे गथ'नाव सोंनानै आंनि सोमोन्दै प्रुफ नागिरहै, मेडिकेल टेस्ट आरो बबे हटेलाव लाङा बिनि प्रुफ नागिरहैनो बिथाङा खावलायदों बर' इउटुबारफोरखौ। नाथाय आंबो नाजागौमोन, जेबो मिथिया गथ'आ अबेनि मा गामिनि। नङाब्ला सिनेमायाव ओंखारग्रा गासै आर्टिस्टफोर, माने जेसेबां आर्टिस्टफोर दं, बिथांमोनहा रैखाथि गैयै जाजोबगोन, माने इन फिउचार रैखाथि गैयै जालांगोन, गोजोन्थों। थ' इउटुबारफोरखौ बेबायदि खावलायदों आरोना बिथाङा। बे जाहैबाय अनिलनि नङा, बियो सुबर्ण गावखौ डाइरेक्ट इनडाइरेक्ट फासायदों होननानै बिथाङा बाव मेसेज होनायखौ गोबाङानो नुदों, गोबाङा नुवाखै। थ' बेसेबां सैथो समजोंसो नुलांसिगोन। बेबायदि सिख्लासा गथ'फ्राबो साबधान जानाया गाहामसै आजिखालि। हौवाफ्राबो दे दुस्थ', नाथाय हिन्जावसाफ्राबो खायफा आं गासिबो बुङा, खायफा दंसै बिराद दुस्थ'आ, खिन्थु माने माइनरफ्रानो, 18 बोसोर जायैफ्रानो। थ' बेफोरनि सायाव मा खालामनाया, मा साजेसन लानाया गाहाम, कमेन्टनि गेजेरजों रिप्लाय होलायनो हागोन। लाभ इउ अल।